गिबि गिबियावनो आङो नोंथांमोननि बा नोंथांमोनखौ पर्टेल मिडिया बा ससियेल मिडियाखौ आं गिबियावनो बरायग्रोनानै लानाय जाबाय। दा आङो बेखौ बुंगोन दिनै आङो एबा जों गामिया गोजोननायखौ फोरमायनांगोन, गोजोननाय मोनदों। दा दिनै बे बिथिङाव आङो एसे सिगांग्रो दा बैसागो बोथोरखौ लाफानानै आं एसे बुंफालांनो सानदों। गिबि गिबियाव आं गासैनिसिमबो जोंनि दुलाराय सुबुं माहारिफोरनिसिम गोदान बोसोरनि आङो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। बैसागो बोथोर गोदान बोसोरनि दिनै गोदान बोसोरनि बैसाग दाननि 1 अक्ट' गोथार मंगलबार सान। बे समाव दिनै जों गामियाव हस्तिनापुर गामिया जोंनि जिहेथु धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनि सिङाव थानाय हस्तिनापुर गामिया जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि जिथु बैसाग दाननि 1 अक्ट' गोथार सानखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमा फोरबो हिसाबै सेथि फोरबो। दा बेखौनो जोङो गोजोनखौ हास्थायनानै थांनाय बोथोरफोराव जि दुखु खैफोदजों सैनांबाय, दा फैबाय थानाय बोथोराव दिनै गोदान बोसोरनि जिथु गोदान मिजिंजों आगान सुरलांनो थाखाय गासैबो सुबुं माहारिनि थाखाय आलो गोजोननि थाखाय जों दिनै आर'ज मोनथिना खालामदोंमोन। जोंहा दिनैनि जिथु हाबाफारि हिसाबै फुंबिलि समनिफ्राय जोङो जायगा फोसाबनायखौ लानानै जोंनि धोरोमारि फिरफिला बिरहोनाय, रुंसारिफोरनो बिबार बावनाय, लोगोसे जोंहा जोंनि नैबे सिबिसालियाव बाथौ सिबिसालियाव जों आर'ज मोनथिना खालामनाय। दा बेजों लोगोसेनो देग्लाय जिहेतु आसाम सेबा बर्डजों खुंजानाय Hslc मेट्रिक आनजादाव जोंनि हस्तिनापुर गामिनिफ्राय 3 मेट्रिक आनजादखौ होनो हादोंमोन। दा बेनि गेजेराव बे 3नि गेजेराव जोंहा 2आ सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। गिबियाव सासे जा रुन्थु बर', बिफा दिदोम बर', बिमा फुलाइस्रि बर', बिथांनि आंगो फिसाज्ला मुस्रि रुन्थु बर'आ जोंनि सिमेन्ट सापुरि आहम बोराइ बाथौ इंलिस स्कुलनिफ्राय मोनबा साबजेक्टआव लेटार लानानै 84 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। आरो बिनि उनाव सासे जोंहा रुपनाथ बर', बिथाङा 73.5 जौखोन्दो, बिथांनि बिफायानो जाहैबाय सचिन्द्र बर', बिमा पुर्निमा गयारि बर'। बे रुपनाथ बर'आ 13.5 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। आरो सासेया धनन्जय स्वर्गियारि, बिफा राजु स्वर्गियारि। दा बिथांनि फिसाज्लाया नैथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। दा दिनै जोङो खोब गोजोननाय मोनदों। बिथांमोनखौ जोङो देग्लायो नैबे सिगांग्रो ओंखारनायलाय देग्लायनि जिहेथु मेट्रिक आनजादनि रिजाल्टआ अन्य बोसोराव मे दानाव होयोमोन, देग्लाय नैबे एप्रिल दानावनो फोसावनानै दिनैनि जिहेथु बैसागोनि 1 अक्ट'आवनो बा बैसागो जोंनि सेथि बाथौ फोरबो जों बिथांमोनखौ बरायफानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। दा जोङो बिथांमोननि न'खरखौ जोङो सिगांनिफ्राय नुबोबाय थाखादोंमोन। गथ' गथायनि जिथु जोथोन लानाय, फरायनायनि सायाव बिमा बिफाया खोब सिनसियार खालामबोदोंमोन। गथ'फोराबो खोब गोसो होना फरायबोदोंमोन। दिनै बिनि सायाव बे फिथाइया ओंखारदों बा रिजाल्टआ नुजाथिदों। बेखौनो जोङो दिनै रायजो राजा गासैबो जोङो जोंनि गामिनि सामलाय आफादनिफ्राय जोङो मान बिलाइ गांसे गथायनानै जों बिथांमोनखौ बरायनानै लानो हादों। दा दिनै बे बेलायाव जोङो आफादफोरखौबो जोङो मोनसे साबायखर बावनानै जोंनि ओनसोलनि बा जोंनि हालामनि बर' माहारियारि आफादफोरा दिनै एबसु आफादानो जा बा UBP आफादानो जा, दा जोंनि गामियाव गेजेर गेजेर सांग्रांथि मेल लाफैदोंमोन सोलोंथाइनि सायाव। बड'फाखौ नोजोर बोनानै बा बड'फानि जिथु गोजोरथियारि मावथांखिखौ लानानै दा दिनै जोङो जोंनि गामियाव बे सांग्रांथि मेल लाफैनाया एसेबाबो जोंनियाव जाफुंसार होदों, बेखौ आङो हमदांनो हादों बा साननो हादों। दा बेनिखायनो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। जाहाथे इयुनावबो आफादफोरा बेफोरबायदि सांग्रांथि मेलखौ लालांबाय थायो। निस्सय अब्लाना गारजेनफोराबो दा एसेबाबो सिनसियार जाबोदों। अब्लाना जोंनि जिथु साननाय बा बड'फानि साननाया जाफुंगोन। जोङो गुन गोनां सोलोंथाइखौ जोङो मोनलांबाय थानो हागोन। दासिम जोबोद ओंखारलांबाय दङ। जों बेखौ दा नुनो मोनदों। दा दिनै आङो बेखिनिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिबाय गामि आफादनि सासे आफादगिरि जानानै। खुलुमबाय, आंनि मुङा रुपनाथ बर'। आं हस्तिनापुर गामिनि। बाबानि मुङा सचिन्द्र बर' आरो आइनि मुङा पुर्निमा बर'। आङो
Hslc 2025 आनजादखौ आहम बोराइ बाथौ इंलिश स्कुलाव फरायनानै एग्जामखौ होदों। आङो देग्लायनि जाना थांनाय Hslc 2025 आनजादाव 73.5% लानानै पास जादों, लोगोसे गांसे लेटार। आङो जिअ'ग्राफि साबजेक्टआव लेटार मोनदों। आंनाथ' फार्स्टआव आंना प्रिपेरेसना एसे उइक जादोंमोन, माबा फरायनायाव बारा गोसो होआखैमोन। उनाव बिदिनो रियेलाइज जानानै पेरेन्टसफोरखौ रियेलाइज जानानै गावनि फिउचारखौ रियेलाइज जानानै आङो मोजां प्रिपेरेसन खालामदों आरो लोगोसे टेक्स्ट बुक फरायदों, स्कुलावबो मोजां कनसेन्ट्रेट होदो आरो टिउसन लादो आरो लेक्चारफोरबो नायदो गेजेर गेजेर टपिक्सफोरखौ बुजियैफोरखौ। बेनो आंखौथ' आइ आरो बाबाया जोबोद हेफाजाब होदों। एग्जाम जायैनि सिगाङावबो 4 month 5 month सिगाङावबो आंदो माने एसे थाफानानै एसे जिरायफानानै प्रिपेरेसन खालामहोदों आरो फरायनाय टाइमाव एसे नायफैदों, रुमाव नायफैदों माबोरै फरायगासिनो दं, माबोरै प्रिपेरेसन खालामदो आरो लोगोसे क्लासफोर थांनायावबो एसे हेफाजाब होदों आरो मोजाङैनो आंखौ हेफाजाब होफादों आरो पेरेन्टसाबो। आङो आंनि फंबाय बिनानावमोनखौ एडभाइस होनो सानो जे कन्टिनिउ डेलि प्रेक्टिस खालामनांगोन, माने लेखा दांनांगोन, कन्टिनिउ फरायनांगोन आरो एसे गेलेनायफोर दा जाय Hslc 2026आव होनो नागिरदों बिसोरखौ गेलेनायखौ एसे नागारनानै फरायनायाव एसे ध्यान होनो थाखाय आं एडभाइस होनो सानो आरो। आङो दा साइन्स स्ट्रिमाव थांदों, दा RK कलेजाव एडमिसन लादोंमोन। खुलुमबाय, बड'लेण्ड बुब्लि आरो गासै रादामसिमबो गिबियावनो खुलुमबाय। दा Hslc खौ प्रिपेरेसननि सायाव आं बुंनो सानदों। लानानै नों सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। आङो गांबा साबजेक्टआव लेटार लानानै उथ्रिनो हादों। नोङो बे लेटारखौ मोननो थाखाय बेसेसो दिननिफ्राय आरो माबायदि प्रिपारेसन खालामदोंमोन? आंथ' प्रिपेरेसनखौ सिगांनिफ्रायनो बानायदोंमोन। आं टेक्स्ट बुकखौनो गोबां फरायबाय थायोमोन आरो क्लासरुमफोराव मोजाङै कनसेन्ट्रेट खालामोमोन। बेनो आरो बेसेसो गोबाव, बेसेसो घन्टाखौ नोङो फरायनानै बिसिम मोनफैनो हादों? आङो 6 to 7 hours फरायोमोन आरो। 6 to 7 hours। आं जायफोरा दा फैगौ नेक्स्ट इयारफोराव Hslc एग्जामिनेसन होगोन, आं बेखौनो बुंनो सानदोंदि बेसिकफोरखौ क्लियार खालामथारनांगौ क्लास 9निफ्रायनो आरो फरायनायफोराव गोबां सम होनांगोन, बेलेग खामानिफोरखौ दोनथ'नाबाबो। बेनो 12नि उनाव आं सानदों निट एग्जामखौ क्लियार खालामगोन आरो बेनि उनाव MBBS नि कर्स लागोन। आंनि बेलायाव बुंगोन सिगांनिफ्रायनो गोख्रों मिजिंफोर लाखानांगौ, डिसिजनफोरखौ मोजाङै लानांगौ सिगाङावनो। आरो दाथ' गोबां बिदि एग्जामफोर जागासिनो दं 3rd grade 4th gradeनि, बेफोरनि थाखाय प्रिपेरेसन खालामनो हायो जायफोरा ओरैनो दं। बेनो आरो। बेसेबां पारसेन्ट मोनदों? 84%। मुंखौ आंनि मुङा मुस्रि रन्टु बर'। स्कुला मायावमोन? आहम बोराइ बाथौ इंलिश स्कुल। थेंक इउ।